गिबियावनो आं नोंथांमोनखौ बयखौबो साबायखर बावो जों दिनै बर'मेन जास्टिस फराम आरो BPCPI निफ्राय जों दाख्लै बावैसो जालांनाय जोंसार मोसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मनि जा फेक एनकाउन्टार खालामनानै बुथारनाय बे जाथायनि थाखाय जोङो खबर लानो फैदोंमोन बिथांमोननि जों न'आव थांबाय न'खरनि मानसिफोरजों सावरायदों रायजो राजाजों जों सावरायदों आरो बेखौहाय जों गोदानयै बुंनांगौ गैला जे बे जा एनकाउन्टार खालामनानै बुथारनाय बियो एनकाउन्टार नङा बियो फेक एनकाउन्टार ओरैनो साजायनानै नंखायहै गावलायलायनानै माने बुथारनो होननानै बुथारनाय जाथाय बे कमप्लिटलि फेक एनकाउन्टार बेयाव आरो रावहाबो बुजिनो बाखि गैलिया अबयसे जों बेखौ मिन्थिखायो जे बर' ओनसोलावहाय बा जोंनि बर'लेण्ड एरियायावहाय बेबादि फेक एनकाउन्टारा बेनो गिबि नङा गोदो अनेक फेक एनकाउन्टार जाबाय आरो बेनि थाखाय पुलिसनि थाखाय बे जेबो गिदिर बाथ्रा नङा जोबोद गोरलै बाथ्रा खारन बेफोर गोबां हाथियारफ्रा पुलिसनि आखायाव थाखायो बहाबा बायदिसिना सुबुं हमनायनिफ्राय बिसोरनि आखायाव ओरैबायदि गोबां अनजिमानि हाथियार थायो हेन्ड ग्रेनेड थायो माराम जानाय पिस्तल थायो माबा रिभल्भार थायो बायदिसिना हाथियार थायो आरो बेफोर हाथियारफोरखौनो सोरखौबा बुथारनानैहाय बिसोरनि देहायाव बा आखायाव हमहोनानै बेखौ मा खालामो जे हाथियार संगठनजों लोब्बा थानाय होननानै फोसावो दिनै बेबादिनो हयथ' नोंथांमोना गोसोआव दङ जोंनि रायजो राजाहा गोसोआव थानो हागौ जे 2017 मायथाइनि 30 मार्चआवहाय चिरां जिल्लानि दिघलदङा गामियाव सानै सेंग्राखौ लुकास नार्जारी आरो डेभिड इस्लारी होननाय सानै सेंग्रा सासेयाथ' लावखारसोमोन बिसोरखौ उन्दुबाय थानाय जायगानिफ्राय हमनानै लांनानै सिमलागुरि दैमा सेरावहाय गावथारहैनाय फेक एनकाउन्टार बेखौ आं बुंनाय बाथ्रा नङा सोरबाया बुंनाय बाथ्रा नङा बे जाथायनि उनाव आनखि मा खालामखो जे बेयो कम्बाइन अपारेशनमोन आसाम पुलिस आर्मि SSB आरो CRPF नि जवानफ्रा ज' जानानै बे खामानिखौ मावनाय सोमोनांथाव बाथ्रा जे CRPF नि IG राजनिश रायआ बे जाथायखौ नुना दुखु मोननानै बिथाङा सेन्ट्रेल सोरखारनो लिरहरदोंमोन मिरु सोरखारनि हम बिफानाव नखर बिफानाव लिरहरदोंमोन जे बे चिरांनि दिघलदङाव जानाय बे जाथाया बियो एनकाउन्टार नङा बियो फेक एनकाउन्टार जे बे गथ'फ्रा उन्दुनानैसो थानायमोन बिसोरखौ दैखांना लांनानै गुसु मेलेमजों गुसु थैजों आरो प्रि प्लेन खालामनानैसो बुथारनानै बिसोरनि बडियाव आर्म्स वेर प्लान्टेड होननानै बुंनाय बिथाङा CRP नि IG बिथाङा थानो हायाखसै बिथाङा बुंदों जे बेल' नङा आरो सा सानजा ओनसोलाव अनेक बेबादि नंखाय गावलायनाय होनफ्लानानै मानसि बुथारगासिनो दङ होनना बिथाङा बुंनाय आरो बिथांनि लाइजामखौ नखर बिफाना जेबो फिन होआ प्रि प्लेन खालामनानैसो बुथारनानै बिसोरनि बडियाव आर्म्स वेर प्लान्टेड होननानै बुंनाय बिथाङा CRP नि IG बिथाङा थानो हायाखसै बिथाङा बुंदों जे बेल' नङा आरो सा सानजा ओनसोलाव अनेक बेबादि नंखाय गावलायनाय होनफ्लानानै मानसि बुथारगासिनो दङ होनना बिथाङा बुंनाय आरो बिथांनि लाइजामखौ नखर बिफाना जेबो फिन होआखसै जेबो एक्सन लायासै नाथाय मा खालामखो बिथाङा शिलंआवहाय बे समाव नर्थ इस्टनि IG मोन इन्सपेक्टर जेनेरेल अफ CRPF नाथाय बिथांखौ मा खालामनायसै नर्थ इस्टनिफ्राय ट्रेन्सफार होनानै दिल्लीयाव लानानै थांनायसै आरो बे बिथांमोननि गावनि मानसियानो बुंनाय बाथ्रा स' बे मैया दाख्लै जानाय जि जाथाय बेबो सम्पुर्ण रुपे फुरायै बियो साजायनानै खालामनाय जिनिस जों गासैबो सल'खौ मिन्थिखाजोब्बाय बिथांमोना एक्सिडेन्ट जानाय जायगायावहाय रावबो सिनायखाय पुलिसनो फन खालामबाय बे नियमखा बहाबा एक्सिडेन्ट जायोब्ला पुलिसखौ फन खालामो पुलिसा बे जायगायाव थांनानै जाथायखौ नायहैयो आरो मानसिखौ मालाबा थैनोसैबा हस्पिटालाव लाङो बा माबायाव थानायाव लानानै फैथ'यो बे नियमखा बेनि उनावहाय न'आव खबर हरबाय नायफैबाय बे सानै सेंग्राखौबो हस्पिटालावहाय बिसिनि बे खस्थ' मोननायखौ जेरावहाय माबा जादों इनजुर्ड जादों बेखौहाय 7था सिलाइ होनानै सासे नार्सआ बिसोरखौ जोथोनबो लादों बेनि उनाव थानायाव लानानै फैबाय बेहालागै थिगैनो दंमोन बे बिफानो खबर हरबाय गामिनि सुबुंनो खबर हरबाय नायफैबाय रायज्लायबाय बे समाव खिन्थु स्पेसियेलि जोंसारा रायज्लायनो हानाय अबस्थायावबो बारा गैया बिफाया फैनानै रायफैदोंनो नोंसोर बेबायदि मटर साइकेल दाब्रायनानै बहा एक्सिडेन्ट जादों होननानैहाय दा बिथाङा आथिङाव दुखु मोननायाव 7था सिलाइ गोलैदों बिनि अनगायैबो बिथाङा सिङावहाय बिखायाव दुखु मोनदों जायनि थाखाय बिथाङा रायज्लायनो हायाखै जोंसार मोसाहारिया बिफाजों रायज्लायनो हानाय अबस्थायावनो गैयामोन
बिनि लोगो जनक ब्रह्मआसो बिफानो गासै घटनाफोरखौ बुंदों। अब्ला बे मानसिया जाया मोजाङै गसंनोनो हाया, थाबायनो हाया, आथिङाव 7था सिलाय लानानै बिखानि सानायनि थाखाय प्रपार ट्रिटमेन्ट मोनथ'वाखै, मोजां रायलायनोनो हानाय अबस्थायाव गैया, बे मानसिया माबादिहाय एनकाउन्टाराव थैना, बे मानसिया माबादिहाय पुलिसनि आखाइनिफ्राय खारनो थाखाय माबादि नाजानो हागौ? बेवहाय बेखौ बयबो मिथिखानाय बाथ्रा। बेबादि फेक्ट एनकाउन्टार खालामनानै जुदि बर' फिसाफोरखौ गले गले, थागिबि फिसाफोरखौ, बे हानि बिगोमाफोरखौ जुदि गले गले बेबादि खालामोब्ला बर' रायजोआ निसय ओरैनो जनानै थानाय नङा। जों बिनि थाखाय कन्डेम खालामो, जों सोंखारियो सोरखारखौ। जों दिनै बिटिआर सोरखार, दिनै आसाम सोरखार आरो जोङो मिरु सोरखारखौबो बिनि थाखाय जोङो सोंखारियो। दिनै बेबादि आसिला लानानै बर' सेंग्राफोरखौ बुथारनायनि मोनसे लामा आरोबाव गोदानै खालामबावनाय सोंखारियो। दिनै बेबादि आसिला लानानै बर' सेंग्राफोरखौ बुथारनायनि मोनसे लामा आरोबाव गोदानै खालामबावनाय जों नुदों। नंगौ जे आसामाव आर्म फर्सेस स्पेशल पावार एक्ट 1958 एबा आफ्सपाया दंमोन। बे ओरैबायदि गाज्रि आयेन, जेखौहाय ब्लेक ल' होननानै बुङो, ड्रेकनियान ल' होननानै बुङो, गोसोम आयेन होननानै बुङो। बे आयेननि गेजेरजों सादारन नन कमिसन अफिसार सासेयाबो, सादारन हाबिलदार सासेयाबो जेबो वार्निं होआलासेनो सासे मानसिखौ ओरैनो गावथारना दोननो हायो। थ' मानसि सिथारनो हानाय, मानसि बुथारनो लाइसेन्स होग्रा बे आर्म फर्सेस स्पेशल पावार एक्टखौ दाख्लैबावै आसाम सोरखारा आरो 6 मासनि थाखाय बारायनानै होलायबाय। बेखौ बारायनायनि लोगो लोगोनो दिनै बे काउन्टारखौ माने एनकाउन्टार, फेक एनकाउन्टारखौ खालामबाय, बुथारफैबाय। बेवहाय बिसोरहा बिसार जाया। ओंखायनो जोङो बेखौ खावलायो सोरखारखौ जे बे जाथायनि सायाव हाइ लेभेलनि इनकुवेरि होनांगौ, गोजौ थाखोनि तदन्तनि बेबस्था खालामनांगौ, रायजो राजाया सोरखारनि सायाव थानाय जि फोथायनाय बेखौ दिन्थिनो नांगौ, सोरखारि मानसिफ्रा गेजेराव थानानै बाथ्रा बुंनांगौ, बेखौहाय ल' एन्ड अर्डारनि प्रब्लेम होननानै साननो नाङा, सानैसो सेंग्रानि खुद्रिनाय होननानै बुंलाबायनो नाङा, जे हाथियार हमनो लुबैग्रा सानैसो मानसि दंखायो, असन्थुस्ट' जानानै थाबाय थाग्रा सानैसो मानसि दंखायो होननानैहाय बाथ्राखौ नाथ्रोदनानै रेजेंहै बाथ्रा बुंनानै बर'नि इमोसनजों गेलेनो नाङा। जों बेखौ खावलायो। दिनै पिस एकर्डनि उनाव मानो बेबायदि जाफिनखो? दिनै गोदान हाथियार संगठन ULB ना माबा जोनोम जाबायलायनो, बिनि सिगाङाव NLFB जोनोम जाबाय, मानो गले गले जाबाय थादों? दिनै पिस एकर्ड जानायनि उनाव मानो बेबायदि जाथाय जाबाय थादों? जोंबो लुबैया बर'फ्रा आरो हाथियार हमफिनथों, सोरबा आरो जिउ गोमाफिनथों, सोरबाया थै थोबसे होफिनथों, जोंबो लुबैया। नाथाय जों बोरै होबथानो? होबथानायनि खामानिया सोरखारनि। दिनै सोरखारा एसेबां स्ट्रं सुरांसुवा बेबस्था दङ, इन्टेलिजेन्स बुर'फोर दङ, आर्मिहा दङ, पुलिसहा दङ, दिनै सोरखारिहा दङ, IB हा दङ। दिनै मानो मिन्थियाखिसै? बे जायफ्रा दिनै हाथियार हमदों गले गले, बिथांमोनाथ' सानसेयावनो 10 मिनिट रायलायब्रबनानै थौ थांसै होननानै हाग्रायाव थाङाखै। निस्सय फनजों रायलायदों, बहाबा मिटिं जदों, मानसि लोगो हमलायलायदों, 2-3 मास प्रिपेरेसन खालामनानै थांदों। बे समफोरखौ बै सुरांसुवानि बेबस्थाया मानो हमनो हायाखिसै? मानो जोनोम जाहैनो मोनखो? दिनै बिथांमोना बेबायदि जोनोम होखांनायनि उनाव जुदि मिन्थियोब्ला हम, फोजोब, जाहोनखौ नागिर। जाहोन थागोन। मानसिया रंजानानै रावबो हाथियार हमा, मानसिया रंजानानै रावबो गावनि जिउखौ होनो थाङा, मानसिया रंजानानै गावनि बिसि फिसाय बिमा बिफाखौ रावबो नागारनानै थाङा। निस्सय माबा गिदिर जाहोन थागोन। बिथांमोनाबो मिन्थिगौ जायनि आखायाव हाथियार थायो बिनि जिउआबो मालाबा जोबगोन। जेबो नोंनि बादि साननानै बर'नि सेन्टिमेन्टजों जाहाथे गेलेया, जों बेखौ खावलायो जे रिजनखौ नागिर, दिदोम सान्थि लाबोनो थाखाय सान। मानो फेलियर जाखो बेखौ सान। दिनै गले गले हाथियार लानाया बे रंजानायनि बाथ्रा नङा, गेलेनायनि बाथ्रा नङा। बेयाव निस्सय माबा मोनसे जाहोन दङ, जेखौ जोङो फेलियर होननानै बुंनो हागोन। बेखौ साननानै नायनो थाखाय जों खावलायो। आरो बे आफ्सपा आर्म फर्सेस स्पेशल पावार एक्टखौ इमिडियेट आसामनिफ्राय दैखांनो थाखाय, रिपिल खालामनो थाखाय जों सोरखारनि खाथियाव नारसिनो। आरो लोगोसे आसामनि जि हिउमेन राइट्स कमिसन, बिथांमोनखौ गावसोरनो जाथायनि सुलु लानानैहाय गावनि साइडनिफ्रायनो केस फाइल खालामनो थाखायबो जों खावलायो, दाबि दैखाङो। आरो सोरखारा गोजौ लेभेलनि मोनसे तदन्त कमिटि एबा इनकुवेरि कमिटि दानानै गावसोरनि जि रायजो राजाखौ, हारिखौ अननाय, बेखौ दिन्थि। साहस दङब्ला इनकुवेरि बसाय आरो सैथोखौ लाबोनो नाजा। जों बेखौ दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों जोङो खावलायो। दिनै जों मिन्थिनानै फैदों न'आव थांनानैहाय जे जोंसारनि बिसि हेलिना मोसाहारियाबो NDFB, एक्स NDFB, बिथाङा
दुखुनांथाव बाथ्राया बिथांनिफ्राय जों मिन्थिनाया जे बिथाङा दिनै 7 मास जेलाव थानाय 4 मास अरुणाचलनि चांलांनि जेलाव बिथाङा 4 मास जोबजानानै दोननाय बेनिफ्राय फैखांबा आरो आसाम पुलिसा हमनानै आरो क'क्राझार जेलावहाय मास मोनथाम दोनलायबाय 7 मास बिथाङा जेल जानाय मानसि हारिनि थाखाय खामानि मावनाय मानसि दिनै आरोबाव खनसे पिस एकर्ड जानायनि उनावहाय बिथांमोना सेक्रिफाइस खालामफिननो गोनां जाबाय दिनै बिथांनि फिसाया सेकेन्ड हेन्ड अट' गंसे बायनानैहाय मानसि बोबथिंनानै सालायोमोन बेजों थोआ आरो साइड बिजनेस दंफांनि बिजनेस खालामोमोन दिनै बिथांमोनखौ ओरैबायदि गाज्रि साजायनानै जे गोदानै दाजानाय माबा ULB होननाय संगठनजों लोब्बा दङ होननानै दिनै बिथांमोनखौ जिबायदि इनाय अयथासार खालामनानै बुथारबाय बेखौहाय बर' रायजो राजाया रावबो गोरलैयै लानो हायाखै आरो लानायबो नङा ULBखौ हमनो हायोबा हम जोंहा बुंनांगौ गैया नाथाय दाय गैयै मानसिफोरखौ ULBनि मानसि हमनो हायैखाय बे गोदान हाथियार संगठन फैलायबाय होननानै प्रसासना लाजि मोननानै जुदि दाय गैयै सेंग्राफोरखौनो मानसिफोरखौनो हमनानै बुथारनानै जोङो बाह लानो हागोन बेखौ सानोब्ला बे गोरोन्थि जागोन आरो बेबायदि मालाबाबो खालामनो जों होनाय नङा बे समाव आरो बेखौबो आं बुंनो हास्थायो जे जोंसार मोसाहारिनि बिसिया दाबो गावनि केसनि थाखाय मास मोननैजों मोनसेजों अरुणाचलनि चांलां कर्टआव थांबाय थानांगौ जायो बिथाङा मास मोननैनि सिगाङाव बे गोरोन्थि जागोन आरो बेबायदि मालाबाबो खालामनो जों होनाय नङा बे समाव आरो बेखौबो आं बुंनो हास्थायो जे जोंसार मोसाहारिनि बिसिया दाबो गावनि केसनि थाखाय मास मोननैजों मोनसेजों अरुणाचलनि चांलां कर्टआव थांबाय थानांगौ जायो बिथाङा मास मोननैनि सिगाङाव प्रेगनेन्ट अबस्थायावबो अरुणाचलाव थांना हाजिर जाहैनो गोनां जादों थ' केसफोराबोथ' बिसोरना उथियाखै थ' बेवहाय मा अबस्थायाव दङ बिथांमोना थेवब्लाबो आसा खालामदोंमोन लासै लासै गासैबो जालांगोन खेबनै नङा खेबथाम नङालायनो खेबब्रैहालागै बिथांमोना गावसिनि केसनि सोमोन्दै खिन्थाबाय मुं हरबाय लिस्टफोरनि लिस्टआव हरबाय मा केस खै नाम्बार केसआव मा एक्टआव एरेस्ट जानायमोन बेफोरखौ हरजोब्बाय खिन्थु दिनैसिम बिथांमोना बिसार मोनाखै बिनि सोलाय XNDF सासेया आरो सानैया जिउ होनो गोनां जाबाय जोङो बुंनो गोसो गैयाब्लाबो साननो गोसो गैयाब्लाबो दिनै साननो बाध्य जादों जे बर' हारिनि सेंग्राफोरखौ टारगेट खालामनायजों लोगोसे जाहाथे बर'आ अरायबो हान्थु खारिनानै थांनानै थायो जाहाथे खुगासिया बिनि थाखाय XNDF बेफोरखौ टारगेट खालामदों नामा जों दिनै बेखौ साननो बाध्य खारन उदालगुरिनिफ्राय धीरेन बर' ग्रुपनि सासे दि खारख्लाय होननाय बिथांखौबो दाख्लै गावनि जा दखान बिजनेस दङ बिनिफ्रायनो हमना लाबोनानै दिनैसिम रावनोबो दिन्थियाखै न'नि मानसिनो जेबो मिन्थिहोआखै खबर लानो थांब्लाबो दङल' होननानै बुङो बिथांखौबो सोर मिन्थिनो गाबोन जुदि फेक एनकाउन्टार खालामो अथ'स' बिथांखौ गावनि बिजनेस थिलिनिफ्रायनो लानानै फैदों थ' बिथांखौबो जोङो थाबैनो बख'ना होनो थाखाय पुलिसा हगारना होनो थाखाय जोङो खावलायो बिथांखौ क'क्राझार थानाव पुलिस स्टेसनाव दोनफैदों होननानै जों मिन्थिदों बेनि जिपि सिंआ बेखौ नागिरदों उदालगुरिनि थानानिफ्राय बेखौहाय उदालगुरि थानायाव बिथोन हरदों बिथांमोना न'आव थांनानै हमनानै लानानै फैनानै दिनै थांनाय 17 तारिखनिफ्रायनो 18 तारिखनिफ्राय दासिम दिनै 20 तारिख जाबाय बिथांनि रावबो जेबो मिथिया जुदि बिथांखौ एरेस्ट खालामबायब्ला प्रडिउस खालाम कर्टआव उइदिन 24 आवार्स बिथांखौ प्रडिउस खालामनो नांगौ दिनै बेखौबो खालामाखै मानो दोनखोमानायनि थांखिया मा न'नि मानसि गावसोरनि XNDF बिनि लिडारफ्रा फन खालामदों नायनो नागिरदों दिन्थियैनि खारना मा बिथांखौ बेबादि बहाबा खोमसियाव बहाबा हाग्रायाव लांनानै फोजोबनायनि थांखि दङ नामा बेखायनो जों खावलायो आरो बेबादि जुदि खालामोब्ला बर' हारिया रावबो दलद थानाय नङा बेनिखायनो बिथांखौ थाबैनो क'क्राझार बहा दोनदों पुलिसा बेनिफ्राय हगारना होनो थाखाय जोङो खावलायबाय